Hello लोगोफोर वेलकाम टू ब्लग अरन ब्लग इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायना थांनाय गासैखौ दा आङो खामानि मावनो थांनायदो आरो बे खामानिया जागोन जोंनि गामियावनो माने जों दाख्लै होबाय थानाया बे दारखुसियावमोन ओमफ्राय दा जों गामियावनो मावगोन जोंनि गामियाव दिन्थिलांगोन आं मा खामानि इबो मिस्ट्रि खामानि आरो थेवबाबो आलादा जागोन इयो मिस्ट्रि खामानिबाबो नुयिखौ दिन्थिना होगोन दिनै आं भिडिअ लाबोआखैमोन आरो खालामनायबो जायाखैमोन दिनै खालामगोन आरो दिन्थिना होगोन सोरावनो मावनो थांगोन खस्थ' लांदो लोगोफोर नायलांदो आरो भिडिअखौ जाय गोदान फैदों लाइक आरो साबसक्राइब खालामनो दाबाव भिडिअखौ नायो आरो लाइक साबसक्राइब खालामा आरो नटिफिकेसना स' खालामना होबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोननि सापर्टजोंसो आवगायलांनो हागोन माबाथ' गैखाया नायलांदो लोगोफोर खोमसि बानायदो दा खोमसि बानायखानाय दङ बेखौ बनबाय दङ बेखौ बानायगोन मोनसे गथा सिख्रा सिख्रि जादों माने अखा हादोंमोन थालाय खालाय सिख्रा सिख्रि जादों बेखौ प्लास्टार होजोबगोन दा गथायखौ खोमसिखौ प्लास्टार मारिजोबना होगोन दा गथाय मारिजोब्बाय दा खोमसिखौ जग्रा गुराया पुरा स्लिम स्लिम खालामबायसो हरा मोनलै बायनानै केमसिनि फार्मा फिटिं खालामखांबाय दा बेयाव रड सोगोन रड सोनानै फार्मा फिटिं खालामबावगोन आरो जिं जिङाव एकदम गोजौआव फार्मा फिटिं खालामबाय दङ गथाय जाजोब्बाय इथिंखालि केमसियाव गथाय ओंखारजोब्बाय मोनसेल'सै लास्ट फिटिं खालामनानै लुना होफिनसै होमबाना केमसिया जोबखाबाय फार्मा फिटिं खालामजोब्बाय नै केमसिनि दा माथ्र' लुनांगौ इयाव मस्ला लुनांगौ एकदम नायनो हागोन गोजाव बानायजोब्बाय आरो एखे ओमफ्राय नै मोनसे दङ जे बेखौ प्लास्टार होनो दंबाय जोंनिया बाला लाबोनाया गोजानथार गोजाननिफ्राय लाना फैनांगौ बालाखौ एकदम खामानि गोजान जायो आरो खस्थ' जायो मिलायनायाव नै बाला लायनो थांबाय दोङो थांबाय दङ बिराद गोजान जायो बाला लायनाय एकदम बिदिनो खालामनो गोनां जायो गोजाननिफ्राय सिगांथिंनिफ्राय ओरै नुयो आरो केमसिया लुखांबाय सायाव ओमफ्राय दा जोङो नैफोर साजाखौ दानगोन खागोन रड खागोन सांबो गायनांगौ रडबो खासिगोन इयाव नै रडआ आरो रड लांबावगोन ओमफ्राय खागोन बानायगोन दा दिन्थिलांबाय थागोन आं बेसेबां जायो सांसां रेडि जाजोब्बाय दा नै सायाव दङ मोनसे रुम भितराव साजा दा इखौ खागोन जोङो खानानै फार्मा फिटिं खालामगोन लुगोन नायलांबा दिनै खाबाय दोङो सांखौ दा खाबाय दोङो रड खाबाय दोङो साजायाव गथाय खिथिजोबगोन नायलांबाय था सुस्थुयै जोङो दा नोंसोर खानायनि जोंनिया सासे सोलोंबाय हाद्रि दोनो हाद्रि हमनो रोङानो आंबो सोलोंबाय दं इखो हाद्रि हमनो दासो बाय दोननो रोंदो इमान गोथौ दो आं रोङानोखा आं रोङालै सोलोंदों ओरैनो जाबाय सोलोंबाय दों नै हाद्रि देनो दाना जोंनिया जाबाय साजा फिटिं खालामनाया नै नायनो हागोन खिथिना होनि मोजांनो बेयाव फार्मा सार्मा तक्ता फार्मा बानायना होबाय ओमफ्राय नैबे साइडआव होबाय
2 इंची काटलिना 5 इंची लगायखांनानै 2 इंची थालायगोन इयाव गुवारा जाबाय 16 इंची गुवार ओमफ्राय गोजौआ 2 इंची ओमफ्राय दा जाबाय आरो कमप्लिट लुबानो जाबाय इयाव स' इखौ गाबोन लुसिगोन नेक्स्ट भिडिअ नुसिगोन नोंथांमोना लुनायखौ आं दिन्थिना होगोन दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जाथ'सिगोन लोगोफोर आरो चेनेलखौ साबस्क्राइब